NLFB खोथाया गोबां सिरियास। NLFB designated campखौ बोखारनो थाखाय अफिसियेल जेबो नटिस होआबालानो बोखारनो बिथोन होनायखौ लानानै बिक्रम दैमारिनि बिबुंथि। DC आरो SP आथ' BTRनि आखायावनो, प्रमद बर'नि आखायावनो। NLFB खोथाया गोबां सिरियास। दिनै आं फंसेल' खोथा बुंनो सानो, प्रमद बर' बिथांखौ आं दिनै बुंनो सानो, BTC काउन्सिलखौ आं बुंनो सानो, दिनै DCआ प्रमद बर'नि आखायावनो। रायज्लायदो दाना DC SP जों NLFBनि मोजांनि थाखाय। प्रमद बर' बिथाङा SP खौ DCखौ बुंनानै बिथां NLFBफोरनि मोजांखौ मावदो, बिथांमोननि खुसि जानाय खामानिखौ मावदो। आखायाव हाथियार लानानै हारिनि थाखाय रैखाथि होनो ओंखारनाय, हाथियार दोनथ'ना सोरखारजों सावरायनो थाखाय जिरायथ'नाय NLFB सोद्रोमाफोरनि केम्पखौ बावैसो सान सिगां जेबो अफिसियेल नटिस हराबालासिनो क'क्राझार पुलिसआ केम्प नागारनानै न'आव थांनो थिननायखौ लाना बिक्रम दैमारिया फिनजाथाय होयो। NLFB खोथाया गोबां सिरियास। दिनै आं फंसेल' खोथा बुंनो सानो, प्रमद बर' बिथांखौ आं दिनै बुंनो सानो, BTC काउन्सिलखौ आं बुंनो सानो, दिनै DCआ प्रमद बर'नि आखायावनो। बे आं बुंनाय खोथा नङा, गावसोरनो बुंनाय। दिनै SPआ प्रमद बर' बिथांनि आखायावनो, BTRनि काउन्सिलनि आखायावनो। दानिया मावदो, नङा होमबा? मोजांखौ मावदो। प्रमद बर' बिथाङा SPखौ DCखौ बुंनानै बिथां NLFBफोरनि मोजांखौ मावदो, बिथांमोननि खुसि जानाय खामानिखौ मावदो, थानो थाखाय जागा बानायना होदो, जेन रायजोआव जोंनि बे समाजाव जेबो बिरसांखल जायै बायदि खामानिखौ मावदो। बुंनांगौ मा दं, नङा होमबा? DCआ नोंनि आखायावनो दङब्ला, SPआ नोंनि आखायावनो दङबा अर्डार होदो, फाय टेलिफनजों बुंहरदो, बिथांमोना आंनि मानसि, जोंनि BTRनि मानसि, बिथांमोनखौ खस्थ' होनाङा। बुंहरदो, जोब्बाय। प्रमद बर' बिथाङा मोजां मावब्लाथ' गासैबो होनगोन, आंबो बुंगोन प्रमद बर'आ बिखौ मोजां मावदों होनना। दिनै प्रमद बर' बिथाङा नंगौ सिस्टेमाव जाबायदि रेगुलार खालामनानै होबाय, बेखौथ' मोजांखौनो होननांगोन। आरो बेखौनो जों मावजानो लुबैदों। हाग्रामाया होलांनाय, सोरबाया हाग्रामानि समाव मावलांनाय, बेखौ जों मावनो हाया, जेखौ जों खालामनो हाया होननायखौसो जों दिनै लुबैयाखै। दिनै हाग्रामाया दिनै होलांबायबा बेखौ मोजांसिन खालामनांगौआ बिथांनि दायथ'। दिनै कन्स्ट्राक्सननि बेलायावबो हाग्रामानि समाव मावलांबायबा बेखौ बिल होनाया प्रमद बर' बिथांनि दायथ'। बेखौ जोङो जुदि मोजां खामानि मावदोंब्ला दिनै रायजोआ मोजां होनगोन, बिक्रम दैमारियाबो मोजां होनगोन, सोरबा रायजोनि बेक्ति इन्टेलेक्सुवेलाबो दिनै प्रमद बर'खौ मोजां होनगोन। मोजांखौनोथ' दिनै मावजानो लुबैदों। सिखावै बोरै EM, CEMनि गनायथि गैयालासेनो साख्रि होनो हानांगौ? जाम्बा जादों नामा, नङा होनब्ला? BTCनि थागिबि जानांगौ, बिथाङा BTRनि सासे केन्डिडेट जानांगौ लिरनायानो दंखायोमोन। नाथाय सिखावै बोरै दिनै BTC काउन्सिलखौ EMनि एप्रुभ गैयालासेनो, सिफनि एप्रुभ गैयालासेनो बोरै साख्रि होनो हानांगौ? जाम्बा जादों नामा, नङा होमबा? सोरबा सिफखौ, सोरबा CMखौ जाम्बा खालामनो हागौ, नाथाय जोंखौ जाम्बा खालामनो हाया। सोरबा सिफखौ, सोरबा EMखौ BTC एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि CS, IS अफिसारफोरा जाम्बा खालामनो हागौ, नाथाय जोंखौ हाया, रायजोखौ हाया। जों दङ, बेनिखायनो आं केन्सेल जानांगौ होननानै बुंदोंमोन। नंगौ, दिनै BTC काउन्सिला केन्सेल खालामबाय। बे बाथ्राखौ बुंदों BTCनि कन्ट्रेक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। दिनै मसलपुर आरो सालबारि जिल्ला लाइमोन BPFनि बानजायनायाव मसलपुरनि अल्ड मार्केट फिल्डआव लाइमोन BPFनि मोनसे जयनिं हाबाफारि जायो। बे जयनिंनि हाबाफारिनि गेजेरजों BTCनि कन्ट्रेक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव आथिखाल प्रमद बर' दैदेननाय BTC सरकारनि थासारि आरो NLFBनि थासारिखौ लानानै एरैबायदि बुङो। जिहेतु जोंहा BTC काउन्सिला एडभार्टाइज होनाय बायदि रेभिनिउ डिपार्टमेन्टआव सासे अपारेटर नांगौ जादोंमोन सार्कोल अफिसावहाय। दा बेबायदिहाय जिथु क्राइटेरिया दङमोन अर्डार हिसाबै जे BTCनि बाखिन्दा जानांगौ, BTCनिनो थागिबि जानांगौ होननानै जिथु अर्डाराव लिरनाय दंखौ, बेबायदि सासे बेक्तिया, धुबुरीनि सासे बेक्तियाहाय BTCआव जयनिं लाफैदों। नाथाय बिथाङा धुबुरी जिल्लानिसो। आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों जे सासे EMनि एप्रुभ गैयालासेनो, सिफनि एप्रुभ गैयालासेनो बोरै सासे धुबुरीनि सासे बेक्तिया BTRआव बोरै जयेन लाफैनो मोन्दोंमोन, बेखौ आं बुंदों। दा आरो जोंहा अर्डारावनो लिरनाय दंखायो जे BTCनि बाखिन्दा जानांगौ, BTCनि थागिबि जानांगौ, बिथाङा BTRनि सासे केन्डिडेट जानांगौ लिरनायानो दंखायोमोन।
नाथाय सिखावै बोरै दिनै बिटिसि काउन्सिलखौ इएमनि एप्रुभ गैयालासिनो सिपनि एप्रुभ गैयालासिनो बोरै साखरि होनो हानांगौ जाम्बा जादों नामा नङा होमबा दिनै माबाखौ सोरबा सिपखौ सोरबा इएमखौ बिटिसि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि इसिएस आइएस अफिसारफोरा जाम्बा खालामनो हागौ नाथाय जोंखौ हाया रायजोखौ हाया जों दङ बेनिखायनो आं केन्सेल जानांगौ होननानै बुंदोंमोन नंगौ दिनै बिटिसि काउन्सिला केन्सेल खालामबाय थिग आं बेखौ गोजोनदों नाथाय बिटिसि काउन्सिला बेखौ इनकुवारि खालामनांगौ बोरै बिनि कलिं लेटारखौ एक्सेप्ट खालामनांगौ बोरै बे धुबुरीनिफ्राय फैना इन्टारभिउ होनो मोनखो बोरै इएमनि सिपनि एप्रुभ गैयालासिनो बोरै अर्डार होनो हाखो बेखौ बिटिसि काउन्सिला सोंनांगौ बे अफिसारखौ लिंहरनानै बिथांखौ बिनि बेबस्थाखौ लानांगौ होननानै आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायो 2011निफ्राय 2000निबो बारा फिक्स पेआव हाग्रामा महिलारि सार बिथाङा होलांदोंमोन गोबां सिस्टेमनि गेजेरजों 2000निबो बारा केन्डिडेटफोरा सिस्टेमजों फैनानै रेगुलार जाबोबाय आरो बिनिनो 95 जना थालांदोंमोन गभर्नर रुलनि समाव बिथांमोना सिस्टेमाव दङमोनब्लाबो सिएसबिखौ जिथु ब्रेक खालामना होदोंमोन सिएसबिखौ नाङा होननानै गभर्नरा बुंदोंमोन बिनि थाखाय बिथांमोननि सिस्टेमनि जिथु आपग्रेड जिथु रेगुलार बेयो थालांदोंमोन दिनै प्रमद बर' बिथाङा नंगौ सिस्टेमाव जाबायदि रेगुलार खालामनानै होबाय बेखौथ' मोजांखौनो होननांगोन आरो बेखौनो जों मावजानो लुबैदों हाग्रामाया होलांनाय सोरबाया हाग्रामानि समाव मावलांनाय बेखौ जों मावनो हाया बेखौ जों खालामनो हाया होननायखौसो जों दिनै लुबैयाखै दिनै हाग्रामाया दिनै होलांबायबा बेखौ मोजांसिन खालामनांगौआ बिथांनि दायथ' दिनै कन्स्ट्राक्सननि बेलायावबो हाग्रामानि समाव मावलांबायबा बेखौ बिल होनाया प्रमद बर' बिथांनि दायथ' बे हाग्रामा महरनि समाव जुदि 2000 मानसिखौ फिक्स पे होबायबा 2000 मानसिखौबो दिनै रेगुलार खालामनाया प्रमद बिथांनि दायथ' नङा होमबा सिप जाबाय बियो जों बेखौसो लुबैदों दिनै जिफोर खामानि मावबाय बेखौ जोङो जुदि मोजां खामानि मावदोंब्ला दिनै रायजोआ मोजां होनगोन बिक्रम दैमारियाबो मोजां होनगोन सोरबा रायजोनि बेक्ति एनसलिक सलाबो दिनै प्रमद बर'खौ मोजां होनगोन मोजांखौनोथ' दिनै मावजानो लुबैदों एनएलएबिनि खोथाया गोबां सिरियास दिनै आं फंसेल' खोथा बुंनो सानो प्रमद बर' बिथांखौ आं दिनै बुंनो सानो बिटिसि काउन्सिलखौ आं बुंनो सानो दिनै डिसिआ प्रमद बर'नि आखायावनो बे आं बुंनाय खोथा नङा गावसोरनो बुंनाय दिनै एसपिआ प्रमद बर' बिथांनि आखायावनो बिटिआरनि काउन्सिलनि आखायावनो दानिया मावदो नङा होमबा मोजांखौ मावदो प्रमद बर' बिथाङा एसपिखौ डिसिखौ बुंनानै बिथां एनएलएबिफोरनि मोजांखौ मावदो बिथांमोननि खुसि जानाय खामानिखौ मावदो थानो थाखाय जायगा बानायना होदो जेन रायजोआव जोंनि बे समाजाव जेबो बिरसांख्ल जायै बायदि खामानिखौ मावदो बुंनांगौ मा दं नङा होमबा डिसिआ नोंनि आखायावनो दङब्ला एसपिआ नोंनि आखायावनो दङबा अर्डार होदो फाय टेलिफनजों बुंहरदो बिथांमोना आंनि मानसि जोंनि बिटिआरनि मानसि बिथांमोनखौ खस्थ' होनाङा बुंहरदो जोब्बाय नङा होमबा बेखिनियानो क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।